असमिया सावथुननि 50 बोसोरनि उनावनो 1986 मायथाइयाव बर' सावथुना दिहुनजादोंमोन। थांनाय 2014 मायथाइनि सिगांनिफ्रायनो बर'नि सिनेमा हल लुना होनांगौनि दाबिखौ खालामबोदोंमोनब्लाबो आगोलनि सरकारा जेबो गोसो होनायखौ नुनो मोनाखैमोन। नाथाय दानि सरकारखौ एसे गोसो होनायखौ नुनो मोनदों। बर' सावथुन मुलुगा दासिमबो गुबुनफोरनि बादि इन्डास्ट्रि महराव फैयाखै। बेनिखायनो रावबो महरगिरिफोरानो महर खालामनानैल' जानो हायाखै। बे गोनांथार बाथ्राफोरखौनो बुंदों एक्टर आरो डाइरेक्टर लोगोसे मिरु बिसानि मेगाजिन डाइरेक्टर जिसुस कलकातारि बिथाङा। नंगौ, मैया बिजनी मंगलियान बाजाराव बेखेवजानाय मैना सावथुननि प्रिमियार श'आव बाहागो लाना बे गोनांथार बाथ्राखौ बुङो। जोबोद मोजां आरो मोनसे खोथाखौ बुंनांगोन, माने ग्रेजुवेलि जोङो 86 निफ्राय जागायनानै आं दहायबो बुंलांखांबाय, जों बर'नि गिबि सावथुन हिसाबै 86 आव पासमोन। किन्तु जोंनिख्रुइबो 50 इयार्स माने 50 बोसोर सिगां आसामनिफ्राय एसामिसा ज्योतिप्रसाद आगरवालानि दैदेननायाव माने जयमती मुंनि सावथुन मोनसे जागायग्रोदोंमोन। बेनि 50 बोसोर उनावसो बर'आ जागायनो सुबिदा मोन्दोंमोन 86 आव। जोंहा जोंदाव बड'सा सारनि दैदेननायाव बिथांनि डाइरेक्सनाव बे आलायारन सावथुनानो गिबि खेब 86 आव बानायजेननाय हिसाबैनो भारत हादोरनिफ्राय भारत सरकारनिफ्राय रजत कमल बान्था मोननो हादोंमोन। स' गोलाव सम दिनैसिमहालागै जिखिनि सावथुन गोबां नारा नाथानि गेजेरजों आसलते बर' सावथुना ओरैबायदि सार्भाइभ खालामबोनो गोनां जादों। जों आसलते सावथुन मुलुगाव दावगानो एबा सावथुनखौ मोजाङै गुरुत्त होनो समखौनो मोनबोआखैमोन। गोबाङानो मिथिगौ, नोंथांमोनाबो मिथिगौ, माखासे समाव जोंहा बर' आन्दलन बा माब्लाबा जों भाषा आन्दलन, जों रावनि थाखायबो रमान हांखोनि थाखायबो नांबोनो गोनां जादों। थिग बिदिनो जों आलादा हादोरनि थाखाय बड'लेण्डनि थाखायबो जों आन्दलन खालामबोनो गोनां जादों। जायनि जाहोनाव गोबां समाव जोङो न'खर मंखर गारना खारखुमानानै हाग्रा बंग्रा थानानै बेबायदिबाबो जोङो थाबोनो गोनां जादों, सार्भाइभ खालामबोदों। सावथुन मुलुगनि बाथ्रा साननायाथ' गोजाननि बाथ्रा, जों माने सक बाजाराव ओंखारनो हायै सम बोसोरबो मोनबोदों। जों नै 90 सिरिज जेब्ला माने BAC जायो, बेनि उनाव 90sआव मोननैसो जोंहा जेरैहाय जोंहा क'क्राझारनिफ्राय बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सन बिथांमोननि आन्दाराव गोबां बेबायदि सिनेमा गेजेर ससेयाव ओंखारबाय। संगालिनिफ्राय जागायनानै गोरोबथानि उनाव थिग बिब्दिनो कार्बि आंलंनि MD प्रडाक्सननिफ्राय माला दैमारिनि नोंनि थाखाय आंनि जोनोमनिफ्राय जागायनानै माने महरसिम बा माने गोसो थोलें थोलेंसिमहालागै 20टा 25टासो सिनेमा सावथुन बे समावबो ओंखारदों। बेफोरबो नट डाउट गाज्रि जायाखैमोन, टेकनिकेलिबो स्ट्रं नङामोन। नाथाय दिनै जिथु स्टेजाव सफैदों, जोङो नै माने 2021आव 22आव जोङो माने गिबि खेब आरोबाव नैथि खेब जों इन्डियान पेन'रामा बायदियाव जों बर' सावथुना थांनो खाबु मोन्दों। सिजौ सावथुना बे जोंनि थाखाय बहुद गोग्गाथाव बाथ्रा। बिनि सिगां 96आव फार्स्ट जोंहा जोंदाव बड'सा सारनि हाग्रामायाव जिनाहारि रेबिन्दा भाजिन फरेस्टआ इन्डियान पेन'रामायाव मोन्दोंमोन। ओमफ्राय नै जोंहा नै नेक्स्ट टाइम दाखालि बहाय मोन्दों। बे जोंनि थाखाय जोबोद माने बाख्नायथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। फैनानै नुफैदों मैना सावथुन, नै दा नुफैदों गोबां जौगा थाखोनि मोनसे सावथुन, नोंथांमोना नुदों जानांगौ। एटलिस्ट माने ट्रेन्जेकसन लेभेलाव बहुतखिनि खामानि मावदों। बैबो एनार्जेटिक डाइरेक्सना मोजां डाइरेक्सन खालामदों। गासै एक्टरफोरानो आर्टिस्टफोरानो न' डाउट जों जिखिनि जानांगौ बेखिनि जायाखै, सोलोंहांदों जिहेतुके। थेवब्लाबो आगोलनिख्रुइ जों बहुतखिनि दावगादों, बेखौ नुनानै मोजां मोन्दों आरो फैबाय थानाय समफोराव निस्सय बिनिख्रुइ साबसिन जालांबावगोन होनना आसा खालामनो हायो। आसलते मोनसे जोंहा बिसानिफ्राय स्टेन्डिं डिमान्डमोन बियो। जोङो जेब्ला माने BTC गभर्नमेन्ट माबा जायो, बै समावनो 2014आवनो फार्स्ट जोङो माबा होजेनदों, सेकेन्ड टाइमआव। बेनिख्रुइ आगोल जों बिसाया आबामोन आसलते, अल बड' आर्टिस्ट एस'सिएसन। बे समावबो जोङो जेब्ला BPF सरकार दंमोन, बे समाव जों BPF सरकारनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन फार्स्ट। बेवहायबो जोङो 100टा सिनेमा हलनि डिमान्ड दंखायोमोन। बेनि उनाव जोङो फिन आरो 2014आव खेबसेबाव होफिनबावनाय जादों। बेवहाय खमायनानै 50टा जादोंमोन। ओमफ्राय बै समावथ' जेनेबा सिगांनि गभर्नमेन्टआ बारा गोसो होनाय बायदि जों नुनो मोनासै। नाथाय नैबे दा फैबाय थानाय गभर्नमेन्टआ जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु दा माने UPPL सरकार बा जोंहा BTC सरकार, बेवहाय जोङो मोननैसो बुस्थुखौ बिथांखौ गुरुत्त होनाय नुदों। थांनाय बोसोरनिफ्राय जों बर' फिल्म एवार्डखौ फार्स्ट टाइम जों BTCनि फैसाजों खुंनो हादों। दाखालि बय बिसाया क'क्राझाराव रेसिडेन्सियेल वर्कशप खालामदोंमोन NSDनि आन्दाराव। बेखौबो माने BTC गभर्नमेन्टआनो स्पन्सर खालामदों, जोंनि थाखाय मोजां बाथ्रा। मैया दाखालि प्रमद बिथांनि मोननैसो माबायाव आं खोनादों, बाइटआव भाखनाव खोनादों, बिथाङा गोदानै सिनेमा हल लुफुंनायनि बाथ्रा बुंदों। स' बियो जोबोद बाख्नायथाव आरो बे खेत्रआव आं बिथांखौ थेंक्स होगोन। मानोना बियो बिसानिबो गोलाव समनि स्टेन्डिं डिमान्डमोन आरो बिथाङा एटलिस्ट गुरुत्त होनानै मोनसे मोननैबाबो जागायग्रोनो आखायाव लादों। बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बरायथाव।
आरो आं सानो बेफोर जाफुङोबा निस्सय बर' सावथुन मुलुगाबो गुबुन बायदि फेर मारिनो हागोन दावगानो हाबावगोन होनना सानो जिहेतुके जों दिनैसिमबो सावथुन मुलुग हिसाबै रावबो प्रफेसनेल जानो हायाखै नोंथांमोना मिथिगौ बर' आर्टिस्टनि हालोदा रावनियाबो माने प्रफेसनेल नङा जोङो सावथुन बानायनानैसो जाथारगोन बा जाबाय दं ओरै रावबो नङा निस्सय सोरबा माबा नङा माबा मोनसे मावनो गोनां जायो सावथुनजोंनो जों जानो हायाखै बेलेग इन्डास्ट्रिफोर बायदि जिहेतुके बर' फिल्मा दाबो इन्डास्ट्रि लेभेलाव फैयाखैनो निस्सय बिथांमोना जुदि बेफोरखौ मावफुंनानै होयोबा जोंहाबो जुदि मार्केट जायोबा जोंबो जुदि बोसोरे माने सावथुन दिहुननो हायोबा दुखुनांथाव नोंथांमोना नुगोन जों दिनै दुर्गा फुजाखौ टार्गेट खालामनानैसो सिनेमा दिहुननो गोनां जायो सावथुन दिहुननो गोनां जायो बेनि सिगां जों जाहाथा टाइमाव जों सिनेमा दिहुननो हाया दिनैसिमबो बर'फोरा बेबायदि पेन्डेल लुनानै नायनो गोनां जायो बे गरमाव अथ'स' मुलुगाव बेबायदि खिजानि जाथि गैया खोमा जाय जाथिया दिनैसिमबो बेबायदि पेन्डेल गाथिङो स' बियो साननो थांबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोरखौ नुनानै निस्सय गभर्नमेन्टआबो एसे सानदों बाथ्राफोरखौ जों गोजोननाय मोन्दों बिथाङा सिनेमा हलनि बाथ्राखौ बुंदों आरो निस्सय हला जायोबाथाय गासै आर्टिस्टआनो माबा मोनसे नङा माबा मोनसे फैबाय थानाय समाव डेभेलप जाबोगोन होनना आसा खालामनो हायो आं देग्लाय ओरैनो मोनथाममोन नाथाय आनफर्चुनेटलि मोनसे क'क्राझारनिफ्राय जानो गोनांमोन सपन कुमार ब्रह्म बिथांनिया केन्सेल जादों आं चिराङाव मोनसे खालामदों आरो गुवाहाटीनिफ्राय मोनसे खालामदों टटेल मोननै रिलिज जागोन चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन